बालामाखा कलबारियाव दिनैनिफ्राय 40 बोसोरनि खाथिनि घटना खोन्थानो दं। ट्रायंगल यानि मोनथाम मन्दिर गोमानायनि खनाफोरनि सम्पतिनि हिसाबनि मामोन नगेन पाइथानि न'आव दे खिन्थु बालामाखायाव सुदैसो न'मा न'आव दङमोन। ओमफ्राय मन्दिर गंथाम सिखाव गोमा जानायनिफ्रा जमा जाफैदों आरो इसोरनियाव रायजो बिनाव बाहायनो नागिरनायसो उनाव इसोरो घटनाखौ मन्दिरनिबो नांगौ ना मानो संस्कृतिनि हानि ओमफ्राय मन्दिरनिया इनो गिदिरसिन ओंखायनो रायजो बिनाव मन्दिरनिबो घटना जाफैनांगोन आरो ओमफ्राय लाबाय ओमफ्राय मन्दिरा गंथाम जादों नालाय ट्रायंगल जादों नालाय ओमफ्राय ट्रायंगल बा खना मोनथाम गंब्रै गोमाबा मोजां जागौमोन माने सारि खनाया जागौमोन बा मोननै गोमाबा मोजां जागौमोन ओमफ्राय मोनथाम गोमाब्ला गाज्रि जागोन जोंनि रायजो बिनाया लास्टआवसो इदि जाबाय ओमफ्राय साहाथिं खना मोनसे सानजाथिं खना मोनसे खोलाथिं खना मोनसे जोंनिया ग्रहमति आरो जोंहा इडुकेसननि प्रब्लेम जोंनिया आरो रबि ग्रहनि प्रब्लेम सानजानिया खोलाखिनि आरो मानि खोबा सिखावा जोंखानो ओमफ्राय इडुकेसननि प्रब्लेम रायजोनि नालाय ग्रहआ रायजोनि दसायजों हाबा खानाय दानबा थांनाय नङा रायजोनि दानांगोन होननानै गाज्रि मिनिस्टार उजिगोन ना माने इथिं साख्रिखौ आरो फानगोन ना मानो ओमफ्राय आरो उनाव होनांसिगोन आरो केसनि थ्रयैनो ट्रेक्ट ओमफ्राय जाय मालिक सिखाव खना गोमानायनि मालिकआ गिदो थारमाने बड'लेण्डफोरा आरो भबिसत जि हेबा मा खालामनांगोन होननानै लाखाजोबदों आरो इसोर लामाफोरखौ बर' बोराइफोरा गोरोंआसो फायोमोन रोङि 40 बोसोरबाबो साइड खालामना दोनोमोन गोरोंखौसो गोजान लिंना लाबोनो आरो गथ'फोरखौ लाबोनो आरो गोरोंखाफोरखौ लिरनो माबानो जेनेबा नोंसोर मास्टरमोन बायदिफोरखौ ओइ सिंग्राफाराफोरनि ओमफ्राय जियानो जा खनानि हिसाबखौनो जानि बिफायाबो दस नङा बेबो एख'खौनो मिथियाखै खिन्थु खाथिनि सिखाव बोरायासो होनदों राजेन पाइथानखौ ओमफ्राय आरो जानि बिमाखौ बुथारनानै बदलायनाय एखे मडेलनि बर' मानसिफोरानो गणेश मास्टरनाव फोरोंनो थाखायनो खिन्थु बर' मानसिफोरानो एखे मडेलनि जानाव फैदों जानि बिमाया नुफैनायबा आंबो नुफैनायाव जानि बिमाया आंनि जानाया हामांबाय बाय बेखौ बुथारनानै बदलायनोसै थारमाने बदलायबा सबा मानसिफ्रा मा बदलायदो होनबा आंनि जाना बदलायदो ओरै इन्टारनेट रखम बिदि खायदा खालामनो थांखि आंनि खालामदो जाबाय आं खननै फायदोंमोन बियो इसानि बंख'फ्रा बिराद लेथ्रा गोजा जानि बिमानि बंख'फ्रा ओरैबायदि लेथ्रा खोमाखौनो सुथारा बायबाय ओमफ्राय बदलायदोसो नामा दा गेरेन्टिखौनो मोननाया मानसिनि रतनपुरखि उजिनाय आरो बर' मानसिफोराव फरिफैदो नामा इसाबा जानो जोंफोर सिखाव नंगौ नोंनाया बंखा खिन्थु ओरै सिखाव खावा होननानै साइड फरायनो होआखै नामा बिसोरा बुरि लानावसो थाना फरायदो नामा बेखौ बदलाय लिंहरबाय आरो ओरै राजेन पाइथाया थारमाने 14-15 बोसोर देवरावनो मैदेरनि आथिं सुना थादों नामा ओमफ्राय होसिना दोननानै रायजो मा बुस्थु दोनथाव उन्दैफ्राव अख्रा ना मानो खना गोजा नुदों नामा ओमफ्राय खारखादों नालाय मानसिफ्रा नोजोर फ्लागोन ओमफ्रायनो खावनो ताल लाबाय आरो ओमफ्राय बरमानि साहेब अजा माइबा अजा ओरै अजा सिखायनो थांदों नामा इसोर माय आं नांबावबा 14-15 जनसो ओमफ्राय फायखांनानै आरो सिखाव खालामदों नामा ओमफ्राय पुलिसफ्रा हमनानै खाथाम लाखिना बा केटा हेगारदों फिन ब्लेड ओरै सिगांखौ बासि जानाय बेबायदि सिखाव खावलाना फैदों आरो बे रायजोना ओरै बिदिनो बान्दोर खाया मायबा खाया जाना होबाय ओमफ्राय आरो मालिकनि खावबा बुथार जायो ओंखायनो रायजोनि बुस्थु खावनो थांना लाबाय आरो एथ' खामाय थाबाय एथ' जानसुआ थैलांसोदो फाख्रि दंफां मायबा गायना लासिनाय माबानाय पापर भाजानि आं खाब्रानो आंनि बाथ्रा लानाय बिदि खालामला बे सला बबे गावनि जिउखौ ओमफ्राय उनाव बिदिनो जानि बिमाखौ बदलायसो जानि बिमायाथ' मोजांसो ओमफ्राय र' खनानि हिसाबखौ होनि र' जियानो जा जानि बिफाया आरो पात्ता मोनाखै फरेन्स थाहैदों बे समाव हावलि नामा फायनानै सिखाव खावनाय घटनाखौबो बोरायानो लांदो बोराया बधै माला मब्लाबानो गोमाखादो खोमा ओमफ्राय बड'लेण्ड बिनाव बिनो नागिरनाय प्रथम गामि मोनग्रोनायाव थिखन थुना गथ'फोर खाथाम लादो जोंखौ 2.5 बोसोरसो जागोन खोमा 2 बोसोर खासिखौ कदमतल लाखिं सोरबा दाखुवा गोसोथोना थैलांनायनि फिसा ना मानो ओमफ्राय खासिखौ आंखौनो इयाव खुरमाबो दंखायो ना बालामाखौ खासिखौ ओरै कदमतल लाखि ना मानो खानसेनो मन्त्र मारिनानै खास्त्रफोरखौ खोन्थाजोबनांगौ आरो हिस्ट'रिफोरखौ बिदि खानसेनो खालि दिना मोजां होननानै ओमफ्राय आंखौ इसानाव दोनफैदों न' खाथिनियाव प्रथम गामि मोनग्रायाव इलेक्सन थाना मारिखानाय खोमा बेखौ मानसिफोरा ओमफ्राय गोरोंआसो फैलै होनबा ओमफ्राय खास्त्र खोन्थाबाय आरो देवनि माला मारि गोमानाय बा बिदिनो जाय जिरा खोन्थाबाय खास्त्रफोरखौ थिग खोनाजोबनांगौ माने सिखावा जयेन जागोन आरो सिखाव हमनाय होनलाया इयाव जयेन जागोन इयावबो जयेन जागोन आरो दानो सिखावा सानजाखि दंबा आंनिखिं ओमफ्राय खोलाखिं दंबा इ गथ'निखि जयेन जागोन आरो सिखाव ओमफ्राय दा आंनिखिसो जयेन जानाय रखम जादों सिखाव ओमफ्राय जानि बिफा हले फरायबाय थादों आरो ओमफ्राय मिथिनानै आंनि फिसाखौ ओरै खालामनाय राग जोंबाय जोंनानै बाराव मालबो खांलांखादों इसोरो खना गोमानावनो सोसिना होनो थारमाने इसा मोनियालानाव दुर्गा फुजा ना मामोन खोमा खांबाय
खांनानै इसोर थानाय आमथिसुवायाव लांगोन खामानि जेराव ओरैबायदि आजावथाराखैमोन माने थिंग्लिनिफ्राय फिर आजावोबा बे थिंग्लिखौ जुदि आजावोबा सरकारा गनायबा लासिगोन ओमफ्राय लाबोबा आरो ओरै ब्रह्मपुत्रखै लांनानै ब्रह्मपुत्र गोरनाय थान्दा ट्रेनाव गामि बायजोआवसो गामि फाइनफोर लाबोनानै बेनिफ्राय जानि बिफा लाइनाव दोननाय थान्दा आरो रिथिउसिं खांबाय खांनानै सोरबा खेराइ माहाजोनफ्राबो फैदो ओमफ्राय आथिं गोलाव मोनाबो फैदो फिर ओमफ्राय आरो आथिं गोलाव फैदो ओमफ्राय उनाव मैया होननाय थनै दं गथा गथा साबाग्लानि खारै साम गथा गथा आधा किल' सुनाय बिदिनो होसोदो ओमफ्राय दा आरो सिखाव थानो हाला आरो जों फैथिया आंखौसो मायबा खालामसिगोन जाबाय खोमा ओमफ्राय बिदिनो रायजोफोरा लिरखु लिरखा खालामबाय आरो गथ'खौ गालांसै होननानै ओमफ्राय सेक्रेटारि खाथियाव दं जालांगान इसानलागै लांनानै माय लिरखु लिरखा खालामहैदों ओमफ्राय थ' राजानो आंखौ आरो बारसिं सिं न' गेलायनाव सुना दोनहैबाय ओमफ्राय दोनबा एमा लाबोनाय मानसिया जानो बे ओइ थिउनिफ्राय लाबोनाय मानसिया नायफिनबाय गथ' खासे लाबोदोंमोन होनना जोंनि न'खरनि ना खिन्थु रायजोनियासो लाना फैनांगोन आं ओमफ्राय इसोरो माय पन्जिका थनजिका नायलै दिनै खानसेनो फरायजोबनांगोन ओमफ्राय इसोरो मुसलफोरखौ ओइ गथ'नाव फरायबावनो आरो इसोरो सिखावा जेन जइन जाथारगोन आरो दोङोबा मार जइन जाथारगोन सिखाव ओमफ्राय मानसिया खबर लायथारदो न' गेलानाव गथ' लाबोदोंमोन नै गथ'आ होनबाय आंखौ इसानो खुरमा जाहैदो होननानै खिन्थु राजाना सिंखि लाना थांफादों आंखौ आंनि गिदैया आंखौथ' हमजाखासिगोन जानाय खोमा ओमफ्राय दसे रायजोफ्रा थांनानै सेब सेब रायजोना मोजां बाना खोनसेयाव उनाव रायजो थांनो गारनाय अननाय गैथारा दिनहालागै बेनिफ्राय आं हले जि गथ'फोर लाबाय खबर लानांगौ लाबाय दे हले गथ'आ मोजांसो इसानिसोबा खुरमायानो अ इसानो ओरै ओमफ्राय गालांबाय ओमफ्राय रायजोआव थांफिनजोब्बाय आरो बेथ' अननाय गैला फैफिनबा खिन्थु लिरखु लिरखा खालामबाय थाबोदोंमोन आरो आं रावबो नायासोना आंखौ इसानि न'आव बे दहायनो लांफिनबाय खोमा जोंना फैफिनबा लिरखु लिरखा खालामदों नायफिननाय जायासै ओमफ्राय लिरनानै जों थांनायसै मोसलफोरखि ओरै कलबारिखि साइकेल लायलाय माखासे आरो इसोर फैदों ओमफ्राय गालांनानै दिनाल' ओइनाय ओमफ्राय रायजोना आरो थानो हायासै ओमफ्रायनो आरो टिउ आंखौ लाना थांफिनबाय बिफालानि न'आव ओइ टिउ ओमफ्राय इसा सब जखाय लोंना थांजोबदों खोमालै मखिंबा बेसेबांबा दिनाव थांखोबा मिथिया लाना थांबाय साइकेलाव गावगायनि बिफुंदो अदलानिदो ओमफ्राय थांना गानना गावगाय थेमफ्राफ्रा सोरबा खायसेलै आखायबानो होनना खनसे बेथारो माने खावनो होबाय ओमफ्राय इखालिनो खावजोबदों खोमा जानि बिफानि खोलाहा बिफानि न'आव खोलाहा न'था थिंजों खाथुमनानै गिदिर खानै नांगौ थिखांनो मस्थ' गोलो गोलो इखौ थिखां लाना फैदों बोरायखौ ओमफ्राय मोननैसो लाना फैनानै इन्डास्ट्रियाव दोनफैनानै जानि बिफालानि न'आव माबाया फैजोब्बाय आरो बिबौमोना फैबा सिखावा एरसोना थानायखौ आं मखिंबा ओमफ्राय उनाव फागादो खाना दोन्दों माबा सिकुल रखम आरो खोलानि न'आव जानि बिफालानि ओमफ्राय सिखावा लाना थांजोब्बाय थांनायनि उनाव इसा दोननाय खाथां दोनबाय आरो ओमफ्राय उनाव सानसेखालि आंखौ बखालि लादों खोमा इसोर गामिनि हिनजावखा खिन्थु बेखौ बुथारनाय जादों खोमा इनो सिखाव होननानै ओमफ्राय बेखौ मोना जाबाय आरो ओमफ्राय लाना थांदों गावसोरनि न'आव आंखौ थाबायनो ओमफ्राय इखालि जानि बिफाया हावलिनिफ्राय फरायना फैदों आरो न'आव ओमफ्राय इयो जा मालिकआ दिनै फाइन लागा आं थब थांना फा होनबाय आरो ओमफ्राय गथ'बो दिनै गथ'खौ रायगोन जानि बिफाया आरो ओमफ्राय नाङा आइ नों थाथ' जानो नोंखौ सोरबा थारमाने ओइ सिख्लाखौ बे खना सिखाव बोराय खासे रायजों फैदा मोननै होनना खोन्थाबा फागनि बानि गावनो फागसिन नांगौ दानि खोन्थाबाय नङा इयो थारमाने इ सिख्लाखौबो फिसालानो हाबा हिनजावनि बिनां खोमा बिफांजों होनो आदानि हिनजावनि बिदा खोमा इदो ट्राक ड्राइभार थाफाग्रा थेमफ्राफ्रा ना मानो लियो सिख्लायखौ बुथारनो जमबाय हादोंमोन बेसोर मोनासै ओमफ्राय गावनि बिफा बुथारनायनि खिथेर लाखुमाबाय हादों जानि बिफाया मिथिया इखौ ओमफ्राय इ समावनो इयो आंबा सक्लेट बायना होथ'नि गथ'नो र' फैसिगोन ओमफ्राय आं गथ'नो सक्लेट बायनि जाहाथे राग गोसाथार मालिकआ गथ'खौ एकदम अरांदो हराव लागै दोननानै राग ओमफ्राय सक्लेट होनबा बायथ'नि दा फा होनो सक्लेट बायना फैबा मोना खोमसिरोम दं होबाय खानैबो नांलाया बोरायदो साला नों मन्दिर जांलाय मालिकनि माल खावदो मालिकफोरनिखौ खावबाल'सो गैयासो थगाय थसिखाङा खावो नालाय साला मन्दिरनि खावग्रा सिखाव नोंस' होनबाय दरखार गैला नोंनि फिसाजोखौ मोनाबो होननानै इसा माबा बाथौ खाथियाव माबा दंमोन खोदै दंफांसोना खान्थाल दंफां जाबा बाथौ खाथियाव होननानै सिनदो दाननानै दंफांखौ लाना फै थाव बुनानै खर' गोल ओमफ्राय बिफाया थांनानै फिसाजोखौ थिनहरदो माने हाबा हरनो होननानै बबेबा दोनखादों खोमालै खना बानना खबाव नायबा गैया ओमफ्राय गोलैनानै दोनबाय थायो खर' हमख'नो आरो बिफाया ओमफ्राय फिसाजोआ फैनानै आंखौ बिफा गिनाय खोमा जानो ओमफ्राय बोरायनि खिथु फैबा बोरायनि खिथु थांफानानै नुदों बोराया गावगायनि न'आव थिंख्लि माखासेखौ ओरै बोथ्रोनानै सिख्ला लानि लांनाय हाबानि थाखाय बिफाया माइ फाननिफ्रायनो दोननायखौ थ्रुब दोननायखौ नुदों बे न'था थिंख्लि ज्राव रुजुरुम सिङाव खर' पिथु नुजाजोबनानै गावसोरनो ओमफ्राय फ्रद फैफिनदो ओमफ्राय फिसा इयो सिख्लाया आंखौ जा न'आव दोनबाय आरो बिराद गोदो घटना जादों ओमफ्राय बिफाखौ नायना फैफिनदों आरो गोलैना थानायखौ होननानै बे बिफाया थैना थादों ना मानो ओमफ्राय आंखौ मानसिबो थैबाय लाखिनाय इसा न'आव बहुद दिन लाखिनानै लाखिनानै सिख्लायाबो खोन्थायासै मानि थाखाय जेनेबा सिखाव बुथारलांबाय माबालांबाय ओरैसो होनसोबाय बोरायासो बुथारदों ओमफ्राय बेखौनो बुथारनाय खोमा बोराया
इ टेमफ्राफ्रा ड्राइभारनि बिफाखौ सिख्लाया मुलि होना मायबा होननानै सानसेखालि जब्रा खाना दोनदो खोमा इखो बेनिफ्राय आंखौबो एगारहरासै बिफाथे सुवा जोबगागौमानि एगारथ'ना होननानै आरो ओमफ्राय उनाव मा जाखोथाय बे जोंनि बिफानो खोन्थाबाय आरो सिख्लाया चान्स लाबाय थाबाय दा इ गावगायनि बिफाखौ बुथारनायखौ माबा खालामनो होननानै खिथेर लानो चान्स लाबाय जों बिफानि एरना होबाय आदा नोंदि खानसेखालि मुलि दे हादो आंखौ सोरबा उन्दुनो ओंखारनाय माबा नोंखौ खामबाय हादो होनो इ बोरायानोलै आं नुबाय थायोमोन आफादो फैनो जखायनो फैबा नोंखौ नुबाय आंबो खोन्थाया नोंलाय मानो खोन्थाया आग्ला साला गथ' खोन्थानो जानिबाय नोंखौ आं गियोना दा होननानै दासो आं खोन्थाबाय होनबाय होमबा आंखौ गारथारा जानि बिफाया ओमफ्राय खना खावनायखौ खोन्थाथ'बाय ओमफ्राय सानसेखालि खना खावनाय खोन्थादो बिराद खना खावदो माबादो होननानै नोंगोना नङालै गथ'नो थिगसो बुंदों नामा दाबायदि मा खना मोनो ओरैनो नोंगोलै आदा नोंगो होनना खोन्थाथ'वाखै ओमफ्राय सानसेखालि जानि बिफानि बिफाखौ लेंहरदो सिखाव बोराया उथिनो हायिनि बेमार जाना गोलैखानाय ओमफ्राय लेंहरबा जानि बिबौ ओमफ्राय बिबै ओमफ्राय सोरबा बोराय बुरि थांफाबावदो बाय खाथाम खाब्रैसो ओमफ्राय बोराया रायलायबाय आन्दुना बिसिनायाव सिखावा आं फिसालाखौ लेंहरदोंमोन लामायाव फिसाथार ट्राक सालायहैयो इखि फैनो आं लोगो लोगोनियाव लेंहरबाय थादों फैथारा खना माखासे दोन्दोंमोन आं ओइनो इखि बेनिफ्राय उनाव इखौ आं हरनो नागिरदोंमोन ओरैबाय ओमफ्राय उनाव दे नोंथ' आंनिसो लोगोमोन सिखावखौ इदि नों खावनो नाङामोन होनबाय आरो बिफाया गावगायनिबो माल दं जानि बिफानिबो माल दं होनदों खोमा जानि बिफायासो खोन्थादों ओमफ्राय दे बिदिबा आङो नेथ'नोसै जुदि सप्तासेयाव फैयाबा आं रायजोनो गथायना होनोसै आरो नोंखौ रायजोआ मा खालामो आं मिथिला होनबाय जानि बिफा बे सिख्लाया आंखौ बादो उनथिं ओमफ्राय गथ'थार आङो माने मानो बायनोबो हागोन खेया नामायबा ओमफ्राय खाथाम खाब्रैसो साखर लिंहरखादो सिरिसे थालिफां खोनासंखोमाया जाय इसोर मिथिया ओमफ्राय रायलायखो ओमफ्राय जानि बिफाया आरो आंनि बिफाया आरो सप्तासेनो गावगायनो माल दङ ओरैनो थिग जारागा फै आं बे सिख्लाया उनाव आदा थाब होननानै बोबथाहरदो दे होमबा सप्तासे आं नेथ'नोसै थांजोब्बाय आरो थांजोबा जानाय नंला होननानै बोरायाथ' उथिनानै सिखाव ओमफ्राय दरजा नाथि होखादो जानि बिफाया नोंखौ उथियावनो होननानै सेखादो माबागोन होननानै ओमफ्राय बाखि जावग'नो जुनायसो थिंख्लिंखौ मोखौ गारि लायनो होननायसै टेट खाबथाजोब्बाय जानि बिफाया सोंनायसै आच्चा देवरनिबो गोमादो होनदों मबिलनो साखरफोरानो देवरनिबा आगर गोनांलै जिं गोना उखुमदै रखम होमबा इ मोननैखौ दिनै मोननैयानो जाखा मोननैल'खाबो होननानै ओमफ्राय खानै नांगौ थिखांनो खिन्थु ओमफ्राय उनाव थिखांनानै मोखौ दराव नागिर खाबथाजोब्बाय मोखौ गारियाव गाथानानै सायाव थिखांना लाबाय मोननैखौ ओमफ्राय जिगाब सायाव फेनस्राना लाबोबाय बे थिखांनानै लाबोबाय आरो ओरै ओमफ्राय लाबोनानै देवरखि लाबोनाया लाबोनानै ओमफ्राय सिंग्राखि थांनाय दोनबाय हर जाबाय होननानै जानि बिमाया ट्रेननिफ्राय फैना दङ खोमा न'आव बालामाखायाव बे गालांबाय हर थाबाय ड्राइभारखौ इसा कम्बल लानानै उन्दुनो होदो ओमफ्राय फुङावनो उथिनानै जानि बिफाया आं मानोबा हासुना मानो ओंखारदो फुङाव ओमफ्राय फैबा आरो केटें राजेन फायथादो बे नन्देनि बिफा होननाय दंलै नायबाय थादो ओमफ्राय राजेन फायथारो थुथुनबाय थादो आरो इखौ मोखौ गारिखिजों ओमफ्राय इथ' बोदलानानै नायबाय बे थिंख्लिं गोजा नुबाय ओमफ्राय माथो मा एसे जाहांथिं जाबाय बोना लाबोबाय इखौ हाया इखौ खाबथाबजोबना सानि मोननैखौ हाया थिङाव खानै नांगौ हारसिंनो थिंलाय मोनसे आरो मोनसे बोखांनो मोनजा बख'नायाखै बे बख'नायनि जानि बिफाया खानायसो ओइ ड्राइभारखौ फोजाय थांदो ओरै होनबाय ओमफ्राय ड्राइभारखौ फोजायनानै ड्राइभारा लांनायसै आरो सिंग्राखि लांबा आंखौबो गारबोनायसै ओमफ्राय जानि बिफाया साइकेलजों फैनायसै आरो खिथु ओमफ्राय थानायजों बिसोरो इसाननो बिफायादो इदार थिगसे नांलाय खमलाय जानाय उनाव सांसिङाव सोना दंखायो होननानै लाङियावनो थायो हादान नामा लिंहरदों खोमा इसा नगेनला ओमफ्राय उनाव फुङाव थिगसे थाम बुलायलायनानै खरमा थाव होननानै नगेननि बिफाया थैनायसै आग्लानि फैसा राजानि फैसालै थारमाने थल' गदों मा 150 300 जां खोमा ओमफ्राय इया हिनजाव गोनां जाबायना माबाया नगेननि बिफाया इया आरो न'आव थब सोबाय मोननैखौबो इखौ आरो न'आवनो हाबनो मोना मालाय मानसिया ओमफ्राय इया मोनो ओमफ्राय खर'आव गोलैना थाबाय लांगाब ओमफ्राय हिनजावफ्रा मा जाहोनानै बे फार्स्टआव फैसा गथा खमग्रोदो इयो 300 जां खोमालै आग्लानि रुद्र सिंहफोरनि खोमा खर' आग्लानि फैसा थारमाने इखौ ओमफ्राय इसा फानैबो जादों खोमालै आग्लानि फैसा नन्देनोलाय ओमफ्राय खखा फैसाबो गैया इदिनो फाननांगौ बोरायखौ ओरै होननानै बै लांबाय इसा थिगसे नांलाय खमलाय खालामनानै हारा होननायाबो इसा हर थाफैबाय थादोंमोन ओमफ्रायनो हर थायासै इसा थांनायसै आरो ओमफ्राय इयाव इसा थरा मोनगोबा खोन्थिबाय थानायसै इसाखौ मालनि सिखावखौ रायजोआ थरा मोननानै फैनायसै आरो ओमफ्राय इदिनो रायजोनि हानि डकुमेन्टस इनियावनो बायनायसै ओमफ्राय मन्दिरा मोनथाम जाबाय नालाय इडुकेसननि प्रब्लेम बानायनायसै रायजोआ साहाखौ होना खाफाखाना दानबाबो जानाय नङा रायजोनि प्रब्लेमसो होननानै साहाथिं गाज्रि मिस्टार सानजा गाज्रि मिस्टार उजिगोन ओमफ्राय बिदिनो जों खोलाखिनि खारजानि स्कुलखौबो लाबाय इयावबो तिनि खयना नालाय प्रथम बड'लेण्ड बा इडुकेसन मिटिंखौ इयावनो खालामग्रोनांगौ जाबाय
खरस खालामनांगोन जोंथ' फैसा गैथ' नालाय नाबा माखासे मानसि फैना ओंखाम जाग'हाया होननानै बिनि उनाव फैसा जालांबाय थागोन आरो जोंनिया बड'लेण्ड मोनबा इडुकेसननि खेवनो खालामनांगोन हा सुनाय माबा सुनाय फायनो नागिरसोबाय खारन इडुकेसननि ओमफ्राय आरो इथिं आरो सिखावा इथिं थांगोन होननानै सरकारि हा मोनसे ओमफ्राय रायजोनि हायाव कालि मन्दिराव मोनसे होनांगोन जाबाय दा मोनसे बानायनांगोन ओमफ्राय इयाव आफा खिखौबो गारहैगोन नामा ओमफ्राय बखन्थ' मासुला जांखा बे फिसालासो थैगोन आगदाखिं आगसिं आरो इसा खालामनायदों खोमा माने बे दामासनि उखा लोदोखो नामा इखिंबा मोजां जागौ ना मानो खस्थ' जानाय नामोन ना मानो सोरबा बा जोंफोर बायदिफोराबो खिन्थु इखिं सिखावा बरमा हाथाय टाउन जागोन नालाय ओंखायनो इखि सिखावा थांगोन होननानै दायो रंजिम खोनदो खोमा गारि बायनाय दा गैला ओमफ्राय उनाव खनानि हिसाबखौ होनि र' जियानो दा बुंगौ माने बहुद गोलाव 40 बोसोर खनानि हिसाबखौ होनि र' साख्रिखौ खिन्थु केसनि थ्रयैनो लाबोनांसिगोन माबाखौसो गिदिर रुद्र सिंहफोरनिखौसो इनि सिगां जानि बिफामोना खालामखाजोबदोंमोन खिन्थु भुटामा सिखाव बुथारनाय कागजा फैखायोमोन खिन्थु नटासो करनिफ्राय फैबाय आरो माथो सिखावल' नागिरनांगौ त्रिलक बिफा नामा कटबानिखौ लिंहरदों खोमा आरो आं बुथारनानै मन्दिरनि गावगायनिफ्राय ओंखाम जाबाय इ लाया जानायसै कागज खिन्थु रावबो दाङा थानावनो दोनखायो आरो जानि बिफा ओमफ्राय आरो पुलिस अफिसार बेनिफ्रायनो मन्दिरनिफ्रा थांबाय नालाय नोंसोरनो जुदि इखौ 40 बोसोर नांगोन ना जों खानसेनो खालामनो हागोन मन्दिरनि माबाखौ ओरैनो जानि बिफामोना ओमफ्राय आरो मानियासै दै सान्थि सारैसोबा थानायावनो थानायाव माबा माबिसो जासिगारसो बुन्दा बुन्दि दै सान्थि सारैसोबा जोंनिनो जाखागोन इफोर होननानै बर'फ्रा सादा सिदा दै सान्थि सारैबाय खिन्थु इनि सिगांलै रुद्र सिंहनि हौवाखा फैदो ओमफ्राय आं बायदि गथ' उत्तराधिखारि नांगोन ना मानो घटना नुग्रा हिनजावखासो ना मा लाबखोबा आंनिसो एसेल' उन्दैजां खोमा मानबायहांनै फार्स्टआव गुवाहाटियाव फैग्रोयो ना मानो गुवाहाटिनिफ्रायसो इयाव जानि बिफामोना पुलिस अफिसारफ्राबो सब जागा हेंगारजोबना होदो पुलिसफोराबो ओमफ्राय उनाव गाइखेर होगौ नायनि आर्मिफोरखौ मा गासिनाबो सिलाया गोदोर गोदोर सिलाया फिसा फिसा सोंबोना थानाय फाल्थुं गानबावलायसिगोन पुलिसफ्राबो गोदोर आर्मि ओमफ्राय जायबा सिखाव नङा ओइ हानि थाखाय उग्र हानि थाखाय ससे जानायनि थाखाय इनियावसो सेजोबा ओजा मालायावनो दङ नैयाव बालामाखौ इसोर न' ओमफ्राय र' जियानो जा एसे खप्तासे जानो खोमा मोजां जायो ना मानो आर्मिफोरखौ खाननैसोल' मावो ना मानो ओमफ्राय बारा मावा ना मानो इसोर आग्लानि धोनि ना राजानि बंख' उखिल खासि फैदो गोजौ खानाय इसिं गोजौ মই কৰি থ बेयो मथा 70-80 जां खोमालै बोराय মই কৰি থৈ যাম নহয় কিবা होननानै इखौ बोराय इयाव बर'फोरनिया बोरायसो फै ग्रों आरो आंगा मांगा फाया ओमफ्राय आबसुनि हेंगारना होगोन खोमा आबसुआ उन्दै नालाय नाबायाव दिउरि खनस्था खेतियक खन्था कत्तुक दंमोन थेवबो आबसुफोरासो लाखिगोन होननानै नाबा आबसुआ बे खरामोन इसोरनो होनांगोन होननानै लिरनांगोन ओमफ्राय र' इफोरो बर'फ्रा सान्दा र' ओमफ्राय इनि बुहुद सिगां बोसोरनै बोसोरथाम सिगां खालामखादोंमोनलै ओमफ्राय रायजो दाहानि नालाय जानि फिसाबो साख्रि मावनो मोनासै बिसोरो साख्रि मावनोसो अमा समा फिसिखालायदों मालाय बिसोरो दा जों सिखावनिफ्रायनो जालांजोबबाय आरो हिनजाव बिसोरो रायजोनि बंख' माखासे आरो नखलिफोरनि सिखाव मायो आरो बलें लिंहरबाय थानाय आं जानि बंख'खौ आं हाबा फैबाय माखासे रायजोना सोरबा ओइ राजा हन ओमफ्राय आरो इसोरनि खाथिनि रामेन नामा रमेश यासा खात पिरियडनि बंख' नागिरलायो जों गावखौ खहाय होथो होननानै गावगायनि बंख'नि खात पिरियडखौ नागिरनानैसो सिखावनि मालखौ बाहायगोन होनलायनानैसो खनाफोर ओमफ्राय उनाव आरो नखलफोरनि जा नङाबा हानायखिनि हाबा फै जों हाबा फैनायखौल' सिन्था खालामग्रो बेनि उनाव जोंनि बंख'खौ उननि भाबिसिगोन होननानै माबा माबि प्लेन बानायसिबाय आरो साला दानि सिगाव ओमफ्राय र' खनानि हिसाबखौ होनि र' मन्दिर गंथामनि मानसिफ्रा फैजोबबाय आरो इसोरनाव लाइनाव जमा ओमफ्राय सेबबाय आरो मालायाव दङ न'मा न'ब्ला खेनायबा नुगोन दरजाखौ सिङाव नारसो ओमफ्राय रायजोआव थबाय गैयालै लायाखै होनबाय आरो बोराय हामफ्ला बोराया थन ग्लाव लानो थाखाय ओमफ्राय रायजोफ्रा थांखांनायनि उनाव बे राजेन बायथाया घर जामाय रखम दं आरो इसोरनाव इखौसो बिराद फोथायो नों रायजोफोर थांखांनायनि उनाव 3तासोआव बालामाखौ नागिरनानै इयो हन'ला नुफैदोंमोन आरो खिस्टा बालामाखोनि रायजोनिखौ ओमफ्राय लाना फैबाय आरो खिस्टाखौ आब्रा दिखायबाय दानि इदों आब्रा नङा बेनिफ्राय उनाव सुबाय आरो सुबा सुनायाव सोर दोङो आं बाजाबाय थायोमोन खिथायाव बाजायोमोन थेफालिनि खिथायाव बाजायो थेफालिया मोना रुवानि खोमा खिथायाव बाजाबाय बेनिफ्राय सोर दोङो आं जाबाय थेफालि जाबाय थेफालिया बादों आंखौ बेनिफ्राय राजेन पाइथा जाबाय हामफ्ला जाबाय लुइत बर' दोङो आसनि दोङो हास' दोङो हास'नि बिनानावखौ होनदों हासनि 7जना दोङो ओमफ्राय नगेनाबो दोङो खिन्थु इयो सुनायखौ नायाखै ओइ नायनो ब्लद थांफिनदो इयो गुवाहाटियाव खामानि मावो इदि खिन्थु इनिफ्रायनो इयो फुनावना फैना थाबाय फिनदोंमोन थाङासै गुवाहाटियाव ओमफ्राय नायाखै माय कायदा गोनांखौ नायनो हामा नामा बेखौ बुस्थु जानि पुलिस अफिसाराबो नायाखै जानि बिफाखौबो होनदोंमोन जानि बिफायाबो थानायाव लांना हैफिननायदोंमोन ओमफ्राय
এই সবই তুই কি কৰিলা এইবিলাক বস্তু তই নাজানি না কিবা এইটো তো কি হ'ল মই নিজে গম নাপালো কি হ'ল না ভাই रुमाल करी छिखादो पुलिस अफिसारा सप्तासे खननै खननै फैयो बरमा थानायाव ताला बायना दोनगावबायनि माबाखौ अफिसखौ तो किखौ तै नाजि ना किनानै दामि दामि बुस्थु हिरा सिरा बिजाबो दोंबाबो মই नासां होननानै नायथाराखै ओमफ्राय जानि बिफाया ताकेथ कि हल जानिफ्राय मस्त रागजोंना फैदि खालाम इ बुस्थुखौ नों मिथिखानो गेना बदे दाङाखै नायाखै आच्चा सुनाय खिना दों ओमफ्राय सुनो गोनाङाव पिटिकुट लांना दोनखौ मा नगेन बाय थानि नगेननि दालिमफाङाव ओमफ्राय पिटिकुटखौ लाबदो रासनिया बबाय खानै नांगौ थिखानो खासि हाया थिंख्लिंखौ गोननाय आगर दों दे खिन्थु ओरै उखुमब्रि रखम ना थिंख्लिङा लावबं खिथुखि लावस्रां गंनै बे के साइसनि गंसे बाय दोलानाय खोमा मोनसेया बदो गोलैनाय खोमा ओमफ्राय पिटिकुटखौ बफायबाय आरो बनानै स्र' लखबा खनाखौ एक्सट्रा खाना सुबाय आरो खनाया 14 किल' ओंखारदो र' खनाखौ स्र' लुबा बाथौ बिबार गोरजा हि गोरजा दोंखायोमोन इखौ होननानै खनाखौ आधा किल' सोदो खोमालै बिबार गोजा खानोदो फिसाजोफोरखौ खानो होननानै जानि बिमाया गैयामोन माने ट्रेनिङाव दं खोमा ओमफ्राय उनाव बाथौनि सिजौआव हल'ना फबैग्रोनो होदो बोराया फबनानै सुबाय आरो दाना खना ओरै हाबायाव गानग्रा हौवा मानसिनि ओरै दोंलाया गोलो रखम फिसा फिसा दङ खनानि गोजा फुरा इयो 1 किल'नि बाय बारा जादों हयथ' 1 किल' जानांगौ बेनिफ्राय जोंहा टटेल 14 किल' जादों आच्चा ओमफ्राय हिनजाव मानसि ओरै हाबायाव गाननाय ओरै इयो आधा किल' जादों खोमा इबो ओरै दों आरो बाय बाङा ओमफ्राय आरो ओरै दिंदांना दंसोगारो इबो गोलो फिसा हाबायाव गाननाय आरो जेनजा बेनि उनाव इयो 1 किल' इयो आधा किल' ना 400 बेनि उनाव खांसि ग्रोथार खांसिया जेनजा गंबा गंनै गिदिर गंनै फिसा ओमफ्राय गिलास गंसे खांसिया 1 किल' जादों खोमा गंनै 2 किल' आरो फिसा आधा किल' जादों खोमा गथ'फोरनि ओमफ्राय गिलासा आधा किल' जादों खोमा बेनिफ्राय हिसान दानाय ओरै हासुं इयो आधा किल' जादों खोमा ओमफ्राय रासो मटामटि 2 फुटसो जागोन खोमा इबो खनानि नंदां बदे इसासो मिथिगौ सुदो ओमफ्राय बिजिबो खनानिमोन सुदो माखासे माने बिजि बेनिफ्राय उनाव ओइ माखु सोग्राया फिसाया माने खुन्दुं फानग्राया इखौबो मोन्दो गंबा 8खानसो दङ खनानि गोजा बेनिफ्राय आग्लानि बोराय बुरैफोर गाननाय लो खना आसान आस्थाम इफोर आरो माखासे जेव खैजिमा लाखना इयो मटामटि माखासे माने इखौ सुजोबबाय ओमफ्राय सुनायाव मटामटि टटेल गासै 14 किल' ओंखारदो आरो 3.5 किल' ओंखारदो ओमफ्राय आधा किल' नांबावगोन ओमफ्राय राजेन पेटा जस्रोना खोला सोनाब मोखां जाना सुदि ओइ बाथौ फबनाय आधा किल' जां 14 किल' दे ओरै जाबाय ओमफ्राय ओइ मैया लाइन थनैखौ मोनफायदियो कलबारनि आं गथ' नुनाया इखौबो सुनाय इथ' इसानिखा जानाय खोमा ओमफ्राय इखौ आधा किल' मैया दाख्लै लादो आधा किल'नि बाराखौ इखौनो नुदों आधा किल' ओमफ्राय इयो ओरैनो इसानिखा होननानै बे थोबथोब सुनानै खारै सामोन गथा गथाखौ बेनिफ्राय कलबारनिफ्राय लांनाय मालानो इयाव मोनफैफिनजोबदोंमोन ओमफ्राय उनाव पितल ना रुपानिखौ सुबाय आरो रुपानिया ओइ दोंसोर माखासे इखौबो सुबाय मटामटि मोनसे थिंलिखौ थिखांबा खानै नांगौ जेसेबां जानो ओमफ्राय मोसा बिगुर मोनसोदो मोसा बिगुर जिबौ सालाय संख'आनो फाख्रा सिख्राबो दंलायलाङो माबानिसो ओमफ्राय गान्दावङा 18टा गान्दावखौ लाइन फाथिनानै दारिसा ओमफ्राय 18टा जोंसो नाम्बार 7जनल'सो दङ रावबो नुवाखै ओमफ्राय सुसिन सुनानै हिरा मोनसे मोनदों थमा ओमफ्राय लयद बर'आ साबखाङा हिरा होननानै हांसो बिदैसो बेनिफ्राय हांसो बिदैखौ लाबो सोनाबनि रुमसे दङ इयाव लाना थांदो आरो इखिनो दरजाखिं फिसाखिं ओमफ्राय अरजोंना जोंहा नायनो र' जानो साथि नांलायलाङा अरजों होननानै गाख्रबाय थायो लयद बर'आ आंगागानो ओमफ्राय थेफालि मोनाबो थांजोब्बाय आरो थेफालि आसनि अरजों मार होननानै जानो केरासिन नांला साथियाव गंनै दं गंसे लहानि गंसे हानि साथिल' दङ इसा गंनैल' बिदिनो सेलायबाय थायोमोन इसा ओमफ्राय जानो साथि नांला केरासिन बेला जा धोनि जासिगोन जासिबाय आरो ओमफ्राय बोराया हद दोनबाय आरो हिराखौ उनाव सुजोबनानै बोराया दम होफिननानै लानायसै आरो फिसाजो ओमफ्राय गियुङाव आग्लायनाय मानसिफोरखौ गियोमोन नालाय ओमफ्राय लांफिननोसै रायजोखौ थगायना हरबाय ओमफ्राय आं आरो इसां सिख्लाया दुखु जानानै खस्थ' थैलायदो जों जानि बिफामोनाबो नांलाय खमलाय खस्थ' दुखु जादों इनि थाखाय मखना इसां खुसि जायो जानो गथ' समाव माने मटामटि आङो इसा सुनाय समाव मटामटि 3 बोसोर 3.5 बोसोर 4 बोसोर जां 2 बोसोरसोनिफ्रायनो ट्रेनिं होखादों आंखौ खनसे बरमा थानायाव खनसे मानासाव खनसे बरपेटानि जेल खाथिखौ खोमा जानो बिफानो लांबाय थायो खनथाम गोदो क्रिमिनेलखौ नों मा खनथाम हाजारथा दिखायगोन होननानै राग जोंनानै बे खना गोमानाय आल्थु फाल्थु खालामनायखौनो आरो आंनि फिसाखौ इदि खालाम गोदोर सुखुनायदो साला ओरैना धरामनाय साला सिखावजोंसो दङ थायो होननानै
लामाखौ दोनहरनायनि राग जोंदो थारमाने लाबां लाबां खालामनायाव बहुत घटना दि जानजा ओमफ्राय इडुकेसन प्रब्लेम खालामबाय रायजोफ्रा खिन्थु खालि सुइलांजोबदो लामाखौ कलबानि साख्रि आल्ला साख्रिनि खेत्रआव प्रब्लेम खालामो दे सरकारि साख्रियावसो होननानै इडुकेसनखौनो खालामायसो इडुकेसनबो मिथिया गथ'खौ नालाय मानि जेना सोंदोंमोन ओइ नोंसो मिथिनायदो गथ'खौ नौसो मिथिगौ नोंसो पेन्सन मोननाय समाव होननानै बेनिफ्राय इयाव फायदो खोमा कलबारि लामाखौनो साख्रि आल्ला बहुत जोन मानसि नथे दिउरिफोर दं इसिनि सुइग्रा साख्रि आल्ला थारमाने माधब सोरबा रबि बेनिफ्राय जलेस्वर गबिन्द उत्तम मास्टर बेनिफ्राय आरो अरुण बिगुमै सोरबा फैदोलै एखे आरो राजेन फैदो गाव गावनि सिखाव बंख माखासे प्रेम सेम आरो इनि बालिफारानि बेंगा मिस्ट्रि ओमफ्राय आरो इदिनो बहुत खुरमाखौ आरो सिं लोगो लायो याबो माने सिखाव नालाय सिखाव जोंखौ आंखौ खहाय खालामथारगोन होननानै एखेबारे हाथाय जानो थांबाय उनाव आरो लोगो जानो नागिरथाबाय हिनजावनियाव बबेनाय फिसाज्लायाबो आरो बांद्राय खाया नालाय फाहामनो फैसा गैजा रोङा नालाय हौवानि सिं जाफ्लाबाय फिसालाखौ अननानै फिसालाखौ हौवाखौ सिखाव होनना मिथिनाबो आंखौबो एकदम खस्थ' दिनैयालागै बा दिनै इसोरनि आखायाव जि गोलैदों 4 बोसोर 5 बोसोर दिनैयालागै खस्थ' बुंबा बुंनो हायामोन ओरैबायदि खस्थ' दा जों सिखाव गावनि बंख माखासेखौसो लिंलाबायना दङ बेयाव हाबाय जोबो ओमफ्राय इसाबो थिग नार बंखआनो जानि बिमानि बंखआ मारिबाय लेथ्रा खालि मोजां साइड जाखादो खालिनो माबा रायजोनि माबा मन्थ्रि मा होननानै मन्दिर मार खावदो मावदो ओइफोरखौ लोगो जानानै हराव सोबसो फिसा फिसाबो